सिनायाखै? ओहो। आं नाम्बारा सेब गैया नोंनाव? सोरथु गैयालै आंनाव सेब। सानसुमै नङा नों? नंगौ। उमहु। नोंलाय सोर ओमफ्राय? हैद आं मानसिसो। दै खोन्था होमबा बयफ्रेन्ड दा फनफ्रा। बयफ्रेन्डजोंसो रायलायाखै थ'। बुं दे मा? ओंखायनो बयफ्रेन्डजोंसो रायलायदों नामा? रायलायाखै नङा। सोरजोंथ' रायलायदों? लोगोसो। थगायनाङाब्रा। थगायाखै बुं दे सोरमोनलाय? आं मानसिसोलै। माबायदि मानसि? दसेनो आंथ' मानसि। दसेनो आखाइ आथिं गोनां मानसि आंबो। दसेनो सिनायलायलाया नामा? आरे आं नाम्बार गैयाना आंनाव नाम्बार गैला आं दानबाय आं मानसिफोरनि नाम्बार दोनबायलै दानलाबायबाय आं सिनायै मानसिफोरखौबाथाय। इस माथो आंखौलाय प्रपस खालामहरबाय थायोमोन नोंलाय। मालालै? फेसबुकआव। हा लाजिबाय आं गोदाव सोरावनो। इस वाटसाप। बेखौ होनायनि सिगां मानो थैग्रायासै आं हे जिसु आफा। आयौ बावब्लाबावो माने। मालालै माला जेनेबा? आइ लाभ इउ होननाया सोरमोनलै? माला? दाख्लै। सोरखौ? आंखौ। गोदाव सोरावनो मय मा नाम? ओइ बारा देखायनाङालै सिनायफ्लायो जाना। आं आन्दायला जोब्बायसो माला नोंखौलाय इदि होनलाबायखो आंलाय गोदाव सोरावलाय। आयौ नोंना आरे आं गोसोआव गैला नों खोन्थादोलाय ओमफ्राय माला होननानै। नोंना गोसथोनाय दंना गैया सिंगेल होननाय लोगो लोगो आंखौहाय खोन्थादोलाय नोङो। आइ लाभ इउ होनबायबो नों आंखौ। मा? सिंगेल होननाय लोगो लोगो प्रपस खालामदोंमोन ना आंखौ। बावबाय? थै नङादां। बावबायबो? आरे बुंलाय नोङो नामखौथ' खोन्थादो सोर? आठथायावनो उन्दुबावो होनदों नामा नों? औ सयथायावनो उन्दुबावदोसोमोनलै नों। आन्दायला जोब्बायसो आङो खोन्थायाबो ओमफ्राय दा मोजां रायहरलाबायनोसै आं। गोसोखांलाय मोजांनो। गोदाव सोराव मानसि दाहरलाबायथा आं जोंखायोसो आङो। हाब गोदाव सोराव होनबावो माने आंखौ। आरे खोन्थादोरा नोङो आं सोंबाय खोन्थादो मोजाङैनो। सिनायखानानै सिनायाखै सिनायाखै माने। आरे आं बावगारबायना नाम्बारथ' गैला होनदोंना आङो दानजोब्बाय नाम्बारखौ दसेनो होननानै। बावो सोरबा। उम मा? दसेनो बावो सोरबा मानसिया। आरे बावनो माने सिनायै मानसिफोरखौ बावखायोला आङो। आंखौ सिनाया नोङो? आं सिनायला आं सोर खोन्थादो खोन्थायाबा दा रायहरलाबायगोनसो आं गोदाव सहरखौ सोरावनो। सिनाया सहर? हा? सहरखौ सिनाया? सोर? सहर। थोद नङा गारा नाम दा बुंहरलै आंनि सिगाङाव इदि मानसिनि नामबो सिनाया आं मिथियाबा आं। आयौ एक्ट्रिस बायदि माबायाव फेसबुकआव दोनबाय थायो बाब साफा साफानो। गोदाव सोरावल' होनला हरखायोना जिसुआ। एफा मेकाप खालामो नोङो? मारै? एफा मेकाप खालामो? खालामालै आं। सिम्पोल संस्कारि नुथारो माथो। थोद आन्दायला जोब्बायसो आङो सोर सोर मानसि फन हरखो आंनाव लायनोसो। सोर सोर माने बिदाया माबायाव थांबाय होनदों नामा बेंगलराव? दं औ। मोजाङानो होमबा। नङा ओमफ्राय नों सोर खोन्थादोना दे। नों गोसोखांलायब्रा। आं गोसोखांनो हाला आं बहुद गोसोखांनो हाला आङो। माथो सिमाङावबो नुयो। सिमां? माथो सिमाङावबो नुयो आंखौ। माला होनखोसै आंलाय। बावबायबो गावहानो सिमाङावबो नुयो होननानै। मोजां बुंब्रा मोजां लाराय आं जोंनो ओंखारोलै बांलायबाथाय। देलाय जोंलाय। सोबायदि दा रायलायबाय थालै आंजों। बारा देखायनाङालै। मिथिबाय? मा? गोसोथोनाय गैया होनलायबावो माथो अ आथिं जाबाय थायोलै। मालानि हरनायनि औ आथिं मोनखो नोङो जेनेबा गोदाव सोरावनो। हाब हराखै आं। दासो हरथारदों ओमफ्राय लोगोसोमोन। सिंगोलबालाय गोसोथोनोसै आरोलै। थोस आन्दा मोनदों जा बुंहरबाय थायोलै आंखौ। मा? गावहानो प्रपस खालामो गावहानो बावो। माला? खालामबाय दे आं गोदाव सोरावल होनखायो। आइया। बे मालानि दिनावमोन खै थारिखमोन? जुमाय लोङो मा मासमोन? बावलायलायनाय जुमाय लोङो नामा? मा? नों बावलायलायनाय जुमाय लोङो नामा? जुमाय लोंनो गयखौनो जाबावा आङो जुमाय लोंनोनो। हाब नंगौ? माथोगोन। गय जालायलायासो थानो हायोलै नों? खुगायावनो सोबावा आं गयखौनो। नोंखाना नंगौलै। मोनामबो सोबावा आं नंगौ। होमबा बियारल' लोङो? जेबो खामा जायाबो आं बेफोरबायदि निसा बुस्थुफोर। बियार लोङा? लोङा आङो गाज्रि गाज्रि गोबारै साइसफोरखौ। आइया बियारा गोबादै? मालायफोरबायदि मालाय सिख्लाफोरबायदि मालाय हिनजावफोरबायदि जौ फाग्लिनो माबा सिगारेट फाग्लिनो माबा गान्जा फाग्लिनो नङा दे आं गोदाव सोराव दा रायलायहर आंजों। ओंखायसो गोसोथोदोंब्रा नोंखौ एखे मोजांखायनोथ'। गोदाव सोरावनो। दे।